एंड्रू राव अरे कहना क्या चाहते हो इलाबा के माइबा दुबी इला के माइदि से खरदिं लामोन आरो जावख्लाया माने रेडि वाव उरालि बिसिंहा खामदानो थामसिनि मुगं बुजगेरबो फ्रायबो सामसिनि आं फैबा रायजोराव मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है आरो मोजां जालादु सोरबा गिज्जा जासुयाखा मुखि सोंफा हामा ब्लाव बाखौ सिखाबाव आं हेगेदायखि न'आसो आं बारै जिबन लांबोसै दिमा शावराजी हा हादिं जुदाव हिदाव नुहादु जुथा इखिरिखि बो आरि गिरफा हामाफोराव स्कला आं दिनै फाइपेन बुखा जारनि फटायहा बोदोसकरे इबो हादुले बनि हना आं पेन्सिन टेप फाइबखौ फ्राय थाबंले गायफैबा ओलिबा नुलांबलेसे सामबराव सबि अरे बखा ओलिबा तमफ्रा हाफ्ता थामबाय स्करे आसे सामसिना रांखा बरदा दिनै जां हाफ्ता थामथे जाबो जाखा ओरबानि दिनै सामसिन फाइबुबा स्कला आं दिनै नि भिडिअ सामयामु स्कबो दुबा फुरुमाफ्रांला फिबाबो फुरुमा नांमा ना क्रिप जसके फुरुफालांमा ओलिनिं लास्ट सासेसिबो फुरुमा ओरबानि जिथा बिन्दुबा स्कलानसि लास्ट सुनायलाय दं आन माइके दिनै सिने ओलिनिं फुना बुनां इबो गुजि बेसा जादे ग खिनबा थांबा मावरो थांबाराव सैया सिका बारना फाइबा दुजौबानि ग खिनबा आं सांसां थाखानि हन फाइबु आं सनखन सनदाव दरे ग आं दायो मस लायजिला बुमस दुफैले जाय दं नाखाय मा खुसि फाइ खिमोनां माने फाइ अबानि किसा बुदिना मायारि हाबलाय बामहि लानामा ए मासेगरावखौ एबो युट्यूबनि बारिया आं सामोबा जार चैनेलनि बारिया सावसिगिनि लोगोरावबोथ' WhatsApp फ्रेन्ड यारावबोथ' निला दाइसा बिलि फुसा माइदु उल सेराव दंबा अदिबानि आं जारनालि मलावले रखिला थक्सि सवादु जे बन्द थिगिरि बखालबादे 20000 बखालबादे 10000 दाइसिदि इनदया निंजुनायखौ लाहा माइलामसे ओरै दिसादु मलाव हादु थक्सि सवादु रसादे अदा हसकिनि खेला गिबि खिनसादु आइ माया को इदिसे उलिसादु उलिजाबा इबो आनि हा मोनेटाइज जाबा जाखा सका मोनेटाइज जाबानि हना गुगल एडसेन्स साके एप्लाइ खालामनांबा अदे एप्लाइ बुखायगा फिनस्टे खायगा अदे जा एप्लाइ खायबानि लुगु आं आदि फन हामेर दा मोसा फंफाय थला हा मोजो नखर साबला हा बना टाउलिंस खेबला हा बल जाय थखा अबनि फिर उलिनि एप्लाइ खायफिनमा दलास फिनसे एप्लाइ खायमा अ माया सर आं इसाब खायदया ले जामा सिखाबो आं इउट्यूब फ्राव फसा मायबा नांदु माइजिमा नांदु लिनदया दिसखाला जारनि रां थाइसे थाइखौ फुनो हानां बरसे चेनेल बुखुलिबा फसा माइखाबो मायाबो आना हायगरिया सराम ब्लाइदु सिदे स ब्लाइन ब्लाइया आजकाला दाखाय सलामा सिखाबो ब्लाइदु सिदे हायगरिया दे लुग्रो 2021 ना बलजिबानि मिया हाजि फैना दा आस्तां बसखौ tsवा मेका दालाब्ला इलि लावबाय समायखागे हामबा याखां आस्तां बसखौ एकदम साबाजों रेवबाजों उलजाथारै दं दे दिनैबो हांगा फाय बयाबा मिया बलजिबा लेंबानि बाजा फेहि दनि टाइम जाखा 10 बाजिखा स्कला दो आं स्पाइखा इबो आनिफ्राय हाग्रोनि लेंगुथान औराहा स्का हादुबाला एरानि हाजर खामबा ओरे हादुबा लास्ट खौ खालि हाजाबानि जों लाइजां नुरे बा इबो रायथारला हा दला जाथारला हा स्का हादुबा हाजाबाला एरा खासिंबामु दला जांला हा सिबारा साइरिबा दमानि दिनैनि साइरावले बासायखि आं माइबो उरालि बिसिंहा खामदानो थामसिनि मुगं बुजगेरबो फ्रायबो सामसिनि आं फैबा रायजोराव स्कला सामसिफोर फाइबा लाइगु लेंदुं जानांगौ अदेबानि द हाबा समाखा सला आंबो द आमाय नुयाखौ निसिजां आं जाबो सिट नायफाय नों दहा आइ मुसाबो वाइदाना खाजामानि बसाय मामाय दो फाटांगि जारा प्रा वात्सं जाथारन लाखा फाया बालावबला लिस्टा बत्सगो स्लेरं फाइना लिस्टिगो खौलुमलाय बसका छहा चित सरा डिस्टिंगिन थावलाय बला मोजां सि एकदम सालहामफ्लि बिमो खुसेर गोजाव लिबिस्टि फिफिसुं बमु छकाबो चेयार वात्सका थांलाखा सब दु हेरावस हामबार हामबिखौ आं बावखा सामब्रा फिसामा अरे सामखौ सामा बबम छकाबो सामखौ गिराव सामना गिरा वासाम बदि हिनबा अदेबानि दुबारि दुवा हे गोबां फिसा दे
Doalauli ning haba basi shuna lengo ibu ma ode he dini ang sam shpa gabang milising ya bodis kala sham dahlaning sham ko ma se ode mani dini ning jal se pishta radus kala dahlan nasi sham ko thima ko ode mani dini la burdim wasam ode he buthuri ganang sam de ba bukisna am pishla ba bodis kala buthuri ganang la sham jala tsiya tsidu ode mani buthuri ganang burdim wasam butu kimo ang dini stampai ba sekarang ulining dua lagu hibunang lagu mana yang ulining koron hibunang. Sekarang kakulu kaiba kakulu kami ban mai dusha matang besar buka. Izinin hamu saja kami belis sadu. Mai lagu sekarang ada bufang de bangsa bimu dua daisang pensai yang berdebat pun kiri kama hasil gezau. Ay jam buka. Dua lah harbang kerap ulining pangis sedung mani dan kaiba sam saya ka. Pisai ding sam saya ka. Nazik kaiba kudu. Skala kerap jangan ini gezau se izin dalam benar se hamil tau ode nah benar se izin dalam benar se alda jauh jadu ode bani dua kali ni orang de punya benang uzin din nar hala bidi jadu lap giri ode ibu zaka gitserong thong tsaba jadi ilaba ke mai rubi ila ke mai se khording lama nare mudis kala ilaba gitserong thong skabo ilaba la bubar bar ya bani ya muli musliya ode jidu ilaba muli na jaga nang duskade jibu aiba abo muli hambi ode ning photo beng jawa abo slidu ilaba nin iga bar nam raw nang ma bajana ma baka yung shaka apre nim raw gue sijang nang ulis khade ilaba ke khajaba hambi ode bani ilaba ke mai diskala rajarau krebo khording la ai lugurau dinane mulu ultha jaka skawni khraro sangbale skala rangki dang khade rang maina mu ma ki dang khade maina mu mozan za jaka da maina ya chitsba skabo dinana dunia ultha jaka budis khade shibling dang shibling maya ma ki dang maya mozan za jaka krebo mahin dong ladu खत्म। भाई लोग बहनों आज आप सभी को मैं एक गाना सुनाना चाहता हूँ क्योंकि आगे जमाने का लोग कहता है दाल लगाने से दाल मिलेगा पैसा कमाने से पैसा मिलेगा लेकिन बुरी नहीं मिलेगा लेकिन आजकल दुनिया उल्टा हो गया भाई आजकल पैसा कमाने का रास्ता है दाल लगाने से दाल मिलते ही नहीं लेकिन बुरी तो सभी के पास अवेलेबल है अरे दुनिया ही उल्टा हो गया सिखाला दोहाला हांजर लजा खामो सिखाबो जिगिरि खाबो जि खयना मु सिखाबो दवा टिप 12 बाजि जादा दंमानि इलिबाला जागवा थांबा हामिया थिदु जागवा थांगाला एंड्रू राव अरे कहना क्या चाहते हो एंड्रू राव दुगुरे ने मराय ग्राउंड रे ओबानी दोला जागवा थांबा सुलिया ओबानी दोहा इजिंदे वात्सी के हाले बरस बना मा ओदे मिया वात्सी बो माइबे हानन सपरादा दोहा गबासिनदानि दोदाय समा ओदे सामकिजा फिसामा बुनिया हांजर खालामा खाला दोहा वात्सला माया खामु स्काबो मिया वात्सा बेथौ जाया हेगर जिस दङ जदु मास्टर माइका हे आं बखा मिया वात्सा बेरजो माइका मिनिसिन गोजा बिदि चेला लागरि स्काला दला उलिनिं हाजार खामा माखा मदे स्काला जनि आं फ्राय बासिनथाब नांसिनो दां बथाने खामा बांदोबा उदबानि हाजार साइला जने बानि हाजार जागा हा हाजार जाबा मला गुरि के 12 बाजि बा फांदे गो टांगमासे मौबाय ला फांगो ओरजदा दवा जि खयका एरा जि फंमासे जि खबाला फुनुया हा ओदा दवा लिनो वानाय बा इबो पन दाइ बा हा मिया वात्सि जिसमाय बुगा इबो मिया वात्सि जं मिया वात्सि मासे फान्थाव माब्रि केना ब्राइन जामा एखेर नंग मखो हागजे हाय ने हाय 홍로 네 가예 이스바 이게 브랑지마 블로그 생파마 블로그 브랑이야 봐 아이 함친로사 함친 아 뭐가 아이 그래 보셔라방가 일발락샤 보셔 할만한데스 보셔 파게데 다른 아부 타이바 함동네 우리 스파카나 뭐고 파야바 어디고 안 모하잖아 브랑지나 보러다 파이밤 그게 생파 하마 블로그 뭐고 스카보 안 해게데 이게 노아서 안 브랑지마 낭무시 아이 ना tsbar dulu gerau lenggo phabe 12 baji haba suginba 3:30 baji ka skala ibula dang baham bana hame ba ala musim sarofya lao skala dua haba suginu jabuka an bujabar jaladu sebe gijja jasya kha mudis kade danabo ang hojong phai phai mas kade ang jinde hajar shibsiam khailala mu skabo dakna malaki yawi labra phai mokba
मलाई दाना है नों मेयावजों फैबासोल' सामसे दांगा थांगिरलाव सिखाला लासिसि जा आमगा दे बिदे फ्राय थांबासिनो बुमा हजले दाङे सौमाखिन माने 또 맛이 피자마 그래 가려면 안 나야 오래 다나 여기 나비나 보자 볼까 이리잖아 이거 하토와 앙 다이시자 즈뭐 나와가 뭐나와가보 지금마지 집안이냐 상 마시 비디오 보츠바 와이프 필름 내만에서 뭐나와지 지가보 이거 하토와 아무라게 쿠바타비바 부데부데 보라 쿠바타비바 난 내가 있지도 온라인 부킹이 타카네 도대 상상나이 마야네스도 오래 루거라고 기시시나 보래 제 우리 코스 절면 낭마 산실람 로 상점 비자 감다는 폰은 논티스도 어디보니 아무 뭐가 아이 자카 이야 자카 뭐가 어디 뭐 부스타가 하고 하나 지야가 다나 이부 사무르게 피바 야우리 풍드라마 올 보러다 동도하 어디 도알리닝 삼피바케 리닝 라스트 타임 푸나구나 앙 삼피바스 가방라 일리레 피야 일리레 피심피야 마네 구주 올레슨 피샤마 머리스칼라 지니 앙게 피샤라르 스칼라 다한나스 물리고 뭐고 어디바니고 디다오바 신태 피하바 아이 자카다오 자반데데 실레랑 파이낭 타이고 레블라 실레랑니 블라 고 리레이션 피마 하타라고 실레랑 만나면 삼바링 하고 샘킬람네 카이고 가고 아 샘니 상마상마 지마망도 사마가 오라 하는 츠도 츠카고 안텐 밤라고 함카 라일라 바이 이리가 마이 빠기리 skala dudzne am ta faida nu fai do bisar given jalang buka ani mai la hamba la hamya komu skabo samla la hamba dat sipyaka ang nomra bisar faida fai lekat sabjaya ka ang nomra bisar faida fai bala mi a sabaran babai bala hawjang sansi burdim tuka wasam sarana ma ore asba ligula parada sham ka usama tal saning ko mai khemang na mai la mol bawa mu skabo bawale jaga la raja ja forest balaining bawale lekat sabjaya kicha bujaya obani 또 얼른 비싸다니까 스카 스플레닝 브라베 탕만에 랑 무좀 파이디 에바 장닝 참 셔르만가 다가나 앙 베리 보나 파이나 플라이드 셔 베리 마우데무 어디장 시 아니 비디오 하 파이다 채널 파스 파자 마스칼라 서브스크라이브 파이데 하 어디 페이스북 아버리 시 파스 누전 바스칼라 follow 클라이데 하 어디장 지닌 비디오 앙 에런 삼루 지닌 비디오 지금 인터레스트 하자니까 앙 플러스 탐바니 스칼라 올리는 하미동 스칼라 올리는 그런 페나 기본 비디오와 바이바이